मा खालामो बेखौबो सिथाबलायबावनोसै आरो जागोन ना जाथाय मिथिया माबायदि खोनायो मोजां खोनायोना खोनाया नोंसोर मिन्थिगोन मा खालामोखो नोंसोर आंखौ माने निउसरा दा फरायग्रा बायदि मोनलायसिगोन आरोना इहा बेयाव लागायनोसै खोनागोना खोनायाखै एबार खोनासिगोन ना एबार मोजाङै Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ दिनै बरायफिनबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ बिराद स्पेशल जानो हागौ नोंथांमोननि थाखाय माने नोंथांमोना बिराद नेनानै दंमोन जानो हागौ आंनि Q&A भिडिअखौ। ओंखायनो दिनैसो आं सम मोनबाय माने समानो मिलायाखैमोन। सम मोनदोंबाबो मानसिफोरनि इदि दावराव दावसि जाबाय थायोमोन न'आवहाय ओमफ्राय दिनै मानसिफ्रा न'आव गैजोबथ'आ बाहेरायाव थांदों थ' बेनिखायनो आं भिडिअ खालामनो सम मोनबाय ओमफ्राय मालाबा हांसो अमायाबो दावराव जाना होबाय थाबाय दाख्लैफोर सिगाङाव मैयाफोर ओमफ्राय ओंखायनो दिनै एसे सिरि समावनो आं खालामखानोसै आं बेरामनो गंसे फन हावलार लाथ'बाय आङो न'निफ्रायनो होमबा स्टार्ट खालामसै दिनैनि फार्स्ट कुइसनाव मा दं माने आं गासैनिबो कुइसनखौ लाजोबनो हायाखिसै बेनि थाखाय सरि माने नोंथांमोननि गासैनिबो कुइसना एखेयानो गोजाखामोन फ्रायानो सेम कमन गोजाखामोन थ' बेनिखायनो आङो मिलायनाय कुइसनखौ माखासेल' लाबाय आरोना माखासेल' लाबाय CH Vlogs आब' सना नों बिजनि मा गामिनि आब' आङो बिजनि बाजारनिफ्राय जोंनिया मंगलियान बाजार फैदो बिनिफ्राय मंगलियान बाजार फैनानै मंगलियान बाजारनिफ्राय साहानि फैनाय गामियानो आरो सामगाव होनो लिरनायाव सामगाव लिरो ओमफ्राय बुंनायाव ओरैनो सामगामि होनो आरो ओमफ्राय नेक्स्ट कुइसनाव दङ मेहेरवारि आदा मेहेरसो नोंथांमोना आदा मेहेरखौबो सिनायखायो जानो हागौ बिराद मोजां मोनो आङो बिराद मिनियाबानो थानो हाखाया बे आदानि भिडिअसफोरखौ नायबाथाय माने बिराद ओरैबायदि कमेडि गोरोंना आं बिदि कमेडि खालामनो ट्राइ खालामबाबो हानाय नङा गावनि मिनिनायालाय जिबायदिखा आरोखि खेव होननानै मिनिखाय खोनाबानो थानो हाखाया ओमफ्राय मा कुइसन खालामदों आदाया जुदि नोंनि चेनेला 100K जायोब्ला नों मा फिल खालामगोन आरो नों मा स्पेशल भिडिअ लाबोगोन आच्छा 100K एथ'बां गिदिर कुइसन खालामबाय नों आदा 100Kखौथ' आं दाबो नुहुराखैनो 50Kखौनो नुहुराखै आं दाबो आसायानो गैया आङो ओमफ्राय जायोबाथ' नोंखौ लेंहरगोन आं मोसानो सानदों थिगसे मोसागोन स्पेशल भिडिअआ बेनो जागोन जोंना 100K जायोब्ला ना आदा होमबा थेंक इउ स' माच आदा कुइसननि थाखाय नोंथांमोननि अनसायनाय मोनोबाथ' 100Kखौ जानांगौ ओमफ्राय अनगोन ना अना बेसो खोथाया HD Creation नेक्स्ट कुइसनाव दङ HD Creation नोंना BF दंना गैया आरो नों बहानि नों जा समायनाखा प्रप'ज खालामबा एक्सेप्ट खालामगोन ना खालामा आच्छा BFआ दङ गोबाङानो BFनि बागैल' कुइसन खालामदों बांसिनानो दा आजिखालि सबनानो थाखाजोबो बेनिखायनो आंनाबो दङ आरो नों बहानि होनदों आङो बिजनि मंगलियान सामगाव बिजनिनिफ्राय मंगलियान बाजाराव फैनांगौ बिनिफ्राय मंगलियाननिफ्राय सामगाव होननाय गामियाव फैनांगौ नों जा समायना थेंक इउ स' माच प्रप'ज खालामबा एक्सेप्ट खालामगोन ना खालामा सरि दा बयफ्रेन्ड दंखासै नालाय खालामथ'नो हानाय नंला ओमफ्राय नेक्स्ट कुइसनाव दं मनज बसुमतारी नोंनि रियेल नेमा मा दा नों बेसेयाव फरायो मनज बसुमतारी आंनि रियेल नामा पुर्निमा बसुमतारीयानो आं गोबां भिडिअआवबो खिथाखाबायमोन ओमफ्राय दा आङो फरायनाया माने कमप्लिट जानांसिगौमोन थांनाय बोसोराव BA कमप्लिट जानांसिगौमोन बाट आं एसे एग्जामनि मोनसे साबजेक्ट बेक थानायखौ माने आं हैयाखै आरो माने एग्जामनि सिगां लोमजाबाय थाबाय ओमफ्राय आं प्रिपेरेसन मोजां खालामनो हायासै ओमफ्राय आं बिराद गिनाय मोनबाय आं बिदिजों बोरै क्लियार खालामनो हागोन बिदिबाथ' आं नेक्स्ट इयाराव मोजां फरायना होफिननायानो साबसिन जागोन साननानै आं थादों आरो बाट कर'नानि थाखाय मालाय ओरैनो पास जाजोबदों आं मिथिनायबा आंबो हैगौमोन माने आं गामि गोथौआव थाफैबाय नालाय खबर हरग्राबो रावबो मोनाखिसै आङो
थ' बेनिखायनो दा नैबे नेक्स्ट फैफिननाय एग्जामाव होफिनबासो आं बिए कमप्लिट जागोन आरो ओमफ्राय कमप्लिट खालामनानै दोनगोन। ओमफ्राय नेक्स्ट कुइसनाव दङ मुकुल बर'। आब'नि भिडिअखौ जोबोद मोजां मोनो आं लासै लासै रायज्लायनायखाय। थेंक इउ स' माच आगै मुकुल बर'। ओमफ्राय आब'आ दा बेसे थाखोआव फरायगासिनो दं अननानै खिन्थादो। आं खिन्थाखाबाय आगै बिए कमप्लिट जाथ'वाखै, आङो नैबे फैगासिनो थानाय 6th सेम एग्जामाव होफिनबासो कमप्लिट जागोन। बेनिफ्रायसो दं नेक्स्ट कुइसनाव जास्टिन दैमारि। आब' नोंहा बिएफ दंना गैया आरो नोंसोरनाव सोर सोर दं प्लिज खोन्थाहरदो, मिथिनो लुगैदों। आदसा जास्टिन दैमारि बिएफआथ' दङ। ओमफ्राय जोंहा न'आवहाय आइ बाबा आं आगै, ओमफ्राय जोंनावनो आनैमोनबो ज' थायो, आनै हाबा जानाय ज' थायो जोंनावनो आनै आमाइ। ओमफ्राय बिनि फिसाला सानै दङ, सासे गेदेरसिना सानैबो हौवासा गोजा, सासे गेदेरसिना 10 इयार्स जाबाय, सासेया 1.5 बोसोर जाबाय आरो। ओमफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट कुइसना लकेल बय। आब' नोंनि भिडिअखौ नायनो जा मोजां मोनखायो। ओमफ्राय आंनि सोंथि आब' नोंना गुमैया बहानि आरो नों माला हाबा जागोन रिप्लाय हरदो आब'। नोंगुमैया बिजनिनिनो आगै। हाबाखौ दानो जाथ'वा, उनावहाय नायनोसै मा जायो, दानो जानो गोसो गैथ'वा। जाबा नोंथांमोनानो मिथिखागोन, भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनजोंनो जगाजग थाबाय थाखागोन नालाय। हाबा जागोन माला हाबा जागोन बिराद कुइसन खालामदो। बुरि नुथारबाय नामासै, ओंखायनो हाबा जागोनल' सोंथारबाय। नेक्स्टआव दङ गोरबो ब्लग। आब' नोंस्रा बे साबेसे दं मानसिफ्रा? जोंहा गासै 8 जन जायो आगै। जोंनो साब्रैखा, आइ बाबा आगै ओमफ्राय आं, ओमफ्राय बिसोर आनैमोनहाबो आनै आमाइ आरो उन्दै सानै, गासै 8 जन जायो। जों जयेन्ट फेमिलि आरो जयैनो थायो, जयैनो जायो, जयैनो मावो दाङो। थेंक इउ कुइसननि थाखाय। ओमफ्राय अनसु बसुमतारी इनकुबेटरखौ ट्रेडिसनेल मेथडजों बोरै बानायनाय जायो आरो मा मा आगजुनि गोनांथि जायो? इनकुबेशन समाव इनकुबेटरखौ बेसेबां टेम्पारेचाराव मइस्चराइजआव लाखिनांगौ? इनकुबेटर बेसेबां वाट बाल्बनि गोनांथि जायो? अननानै खिन्थाहरदो। आदसा अनसु बसुमतारी, आं बिनि बागै सिगाङावनो मोजां भिडिअ होनाय दंखायो, बे दाउ गहोनायनि मोनसे भिडिअ होनाय दङना, बेहाय नायबानो नोङो मोजां क्लियारै बुजिगोन आरो। ट्रेडिसनेल मेथडथ' बिदि जेबो गैया, माने मोनसे बै बरफनि ना दोनग्रा गिदिर गिदिर कार्टन थायोना, बेखौ बायदो, ओमफ्राय बेनिफ्राय बेवहायनो बे माखासे अनलाइनाव मोनो मेसिनखौ, टेम्पारेचार मेसिन नांगौ, बेनिफ्राय फांखा सिस्टेम नांगौ, फांखा फिसा मोनो, ओमफ्रायो लाइटआ 100 वाटनि होयो आरो बेखौ। ओमफ्राय बोरै पिकिं खालामो बेखौ आं मिथिया, सासे आदा बानायदों, बिनिफ्रायसो जोंहा लादों। ओमफ्राय जुदि नोंथांमोननि बिनि बागैबो भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय, आङो आदाखौ बानायहोनानै भिडिअ खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नेक्स्ट कुइसनाव दं सुदेम बसुमतारी। सिफुं दामनाया बेसेबां गोबाव जाखो आरो मारै दामनो रोङा? बहाबाफोर सोलोंदोंमोन नामा सिस्टारा? आदसा सोलोंनाया माने बे बिजनि माबायाव आनसलिक अफिसाव 1 मान्थनि मास मोनसेनि सोलोंथाइ बादा होदोंमोन। बेवहाय खाम सिफुं सेरजा बेबायदि 3 इन्सट्रुमेन्टनि सोलोंथाइ बादा होदोंमोन। ओमफ्राय जोंखौ बेवहाय फोरोंगुरु महरै फोरोंदोंमोन बे बिजनि पेटागावनिनो बिनय सार ब्रह्मआ, बे फोरोंदोंमोन। ओमफ्राय रोंनाया जाहैबाय बे सारनि बिराद गले गले बुजायनाय खावलायनाय, माने बेखौनो आंना गोसोआव नांनानै आं बिराद गोसो होनानै सोलोंदोंमोन आरो। ओमफ्राय बेहायनो आं फार्स्ट टाइम सिफुं दांजेनदोंमोन, बिनि सिगां आं मालाबाबो सिफुंखौ दांफेराखैमोन, हमफेराखै, लाफेराखैमोन आरो। ओमफ्राय माने जोंनि जाथियावबो जोंनि गामियावबो लोगोफोर रावबो आंना सिफुं सुग्रा गैयामोन, बिनि खारन आं जेबो नलेज गैयामोन। ओमफ्राय बेयावनो फार्स्ट टाइमावनो आं सिफुंखौ चइस खालामबाय, ओमफ्राय सोलोंबाय, ओमफ्राय हाबायबो आरोना। जाखिनिबो सोलोंनानै रोंबाय, ओमफ्राय बेनिफ्राय हारसिं न'आव आं प्रेक्टिस खालामबाय थाबाय बेखिनिजोंनो। ओमफ्राय दा जाखिनि हायो बेनो आरो। ओमफ्राय आं क्लासिकेलखौथ' लानो हायासै, जोंहा नेटवार्क प्रब्लेम न'आव, बेनिखायनो। आयो हाबानि कुइसनानो बांसिनथार, जाला जागोन। राहुल बर'। आब' नों माइक्र'फन ला, गारांखौ मोजां खोनानाय बायदि। लाबायमोन नै आगै लानायाथ' बयानि, ओमफ्राय मारै खोनाखो साउन्डखौ मिन्थिला आङो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै खिन्थाहरदो माबोरै जाखो साउन्ड क्वालिटिया।
दिम्बेसर बर'। नेक्स्ट कुइसनाव दिम्बेसर बर'आ मा सोंदों? नों माब्ला हाबा जानो सानो आरो नों मा बायसा फिसाय लुबैयो? आच्छा, हाबा गोदान जाथ'आ। ओमफ्राय फिसाया जाहैबाय जाय आंखौ बिराद हेफाजाब होगोन, माने सापर्ट होलांबाय थागोन लाइफआव, माने आंबो बेखौ हेल्प होगोन, बेबो आंखौ हेल्प होगोन, आंनो बे रोखोमनि फिसायसो नांगौ। बड' गेमिं, माय ड्रिम गार्ल, स्टे ब्लेस। थेंक इउ स' माच बड' गेमिं। आं गासिबो कुइसननि एन्सारखौनो खिथाखाबाय, गासिबो कमनानो गोजाखा कुइसनानो, गासिबो कमनानो गोजाखा। ओमफ्राय दंबावोसो, नों दासान्दि मा खालामगासिनो? आं दासान्दि जेबो खालामा, नोंथांमोना जेरै आंखौ भिडिअ नुयो आं दासान्दि बिदियैनो दंथ'यो। आं दा कम्पिउटार क्लाससो लागासिनो दङ। सिगाङावनो लाखांखाबायमोन, ओमफ्राय एग्जाम हैनाय सिबां थांजोबासै, कमप्लिट जायासै। लोगोफ्रा मालाय दसेयाव फरायनो थांजोब्बाय, ओमफ्राय बिदिनो कमप्लिट जानाय जायासै आरोना, हारसिं थांबाय थानो बानानै। हारसिंबा फोरोंनोबो बायोना, ओमफ्राय ओंखायनो आं दासो लाफिनदों आरो। ओमफ्राय नेक्स्ट कुइसनाव दं, नेक्स्टआव सोर दं? सोमदोन मुसाहारि। हाय सिस्टार, नों जोबोद मोजां सासे गामियारि सिख्ला। नोंनि भिडिअखौ नायनो थाखाय मोजां मोनो। आं बिदिनो भिडिअ लाबोबाय था, जों बिदिनो हेफाजाब होबाय थागोन। फ्रम बाक्सा। आच्छा, थेंक इउ स' माच सोमदोन मुसाहारि। नोंथांमोननि बिदि मोजां मोजां कमेन्टखौ नायनानै आं गोसोखौ बिराद थुलुंगानाय मोनो, माने हेल्प मोननाय बायदि मोनलायो आङो। थ' आसा खालामो इयुनावबो बिदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थागोन होननानै। नेक्स्टआव दं दाउखा क्लेन। नोंहा एक्स दा खैजोन? प्लिज खिथाथार। एक्स माने जायजों आं बिराद नालि गुलि मोजां मोननानै गारलांनाय बेबायदि आरोना। नों बेबायदि रावबो गैया, आं ओरैनो फ्रेन्डलि गोजामोन। बे दा जाय बयफ्रेन्ड दं बेनि सिगां गासिबो फ्रेन्डलि गोजाल' रायलायोमोन। आं माने सासे मानसिखौ आं मोजां गाज्रि बिराद नायग्रोयोमोन, ओरैनो फ्रेन्डलि रायलायनानै बिराद नायग्रोयोमोन आं। बाट डाइरेक्ट रावखौबो आं गोसोआव बेबायदि लायामोन आरो, गोसो डाइरेक्ट होआमोन बिदि जाला माला। ओमफ्राय नैबे दा बयफ्रेन्ड दं बेनो फार्स्ट, रावबो एक्स गैया। हिरनिया, कुइसन नम्बर 1, व्हाट इज योर नेम? माय नेम इज पुर्णिमा बसुमतारी। पुर्णिमा बसुमतारी मिथिखायो ना। ओमफ्राय नेक्स्टआव दं पिबि। आंनि कुइसना जाबाय, अमा फिसायाव मुलाम्फा जादोंना जायाखै बायदि? मानोना आंबो फार्मिंआव गोसो दं। स' काइन्डलि पिक आप माय कुइसन सिस्टार। आच्छा, पिबि, माने अमा फार्मिंआव नोङो अमा बिमाखौ बिराद बुरजा लानानै फिसा फाननो हायोबासो, माने फिसाजोंसो, अमा फिसा फाननायनिजोंसो आर्निंआ फैयो। जोंहाबो दाख्लैनि फाननायाव मोनदोंमोन मोननाया, ओमफ्राय बाट होनबाबो न'नि माखासे न'नि जानाय खरसा, ओमफ्राय बिदिनो गावसोरनि आदार बायनायनि खरसा, बेवहायनो गासिबो थांफिनजोबो। जोंना बिमा बिफाया एथबां खस्थ' खालामबाबो, ओमफ्रायो आंथ' बारा खस्थ' माने जेला बिमा बिफाया न'आव थाया होमबासो आंनि दायथ' जायो। ओमफ्राय ओरैनोथ' न'आव थाबा आं इसेबां जेबो माबा नाङा फार्मनि खामानियाव। ओमफ्राय बिसोरनो गावसोरनो गाननो आन्था ड्रेसफोरखौनो बायनानै लानो हाबावा, माने गासिबो बे न'नि खरसायावनो थांजोब्बाय नालाय, बे अबस्था। ओमफ्राय लासैनो फेदेरलांनो हायोबासो जायो आरो। दिपंकार ब्रह्म, आब'ना बिए बा बहानि आरो मा मावो? बिजनिनिनो आगै, ओमफ्राय दा बे जेबो मावथ'वा, जाखौनो थिनो बेखौनो मावो, न'नि खामानि मावो आरो। दा सासे मानसिया आंखौ ओरैबायदि बुंदों, माने सासे सारा सोंदोंमोन आदांनाव सानसेखालि, जावैयालाय माथो मावो होननानै। ओमफ्राय दाना आं मा बुंनो जानानै सिरि थाबाय आरोना। ओमफ्राय कलेजावमोन बे खोथाया। ओमफ्राय दाना बे सोरबा सेंग्राया उननिफ्राय होनना होबाय, जाखौनो थिनो बेखौनो मावो होनलै इदिना। जा मिनिनो ओंखारबाय आरो। ओमफ्राय बे दिननिफ्रायनो आं सानबाय, एबारना सोरबा मा मावो होननानै सोंबा आं बेखौनो एन्सार होबाय थानोसै, जाखौनो थिनो बेखौनो मावो होननाय एन्सारखौनो होबाय थानोसै आं साननानै लाबाय आरो। थ' बेनो आगै, जेबो मावथ'वा, उनावहाय मा मावो नायनोसै नोंगुमैखौ। ओमफ्राय सुमित बर', नेक्स्ट कुइसनाव दं सुमित बर'। आब', आंनि सोंथिया बेनोदि नों मा हारिजों हाबा जागोन?
आरो मोनसे सोंथिबाव, नों मा बायदि सेंग्राजों हाबा जागोन? अनसायग्रा, गारि गोनां, फैसा थाखा गोनां, महर मोजां? खोन्थाहरनाय आब' एन्सारखौ पिकआप खालामगोन होनना नेना थाबाय। अके, हाबा आरोना, हाबानि बेलायाव आं बर'नि अनगायै रावबो जाथिखौ चइस खालामनो लुबैया। ओरैनो लोगोफोराथ' सासे सानै गुबुन जाथिबो दङ, बाट हाबानि बेलायाव आं गुबुन जाथिखौ मालाबाबो सायख'आ। आं मोजां मोना, बोरैबा बायो, मोजां मोना बोरैबा मोनलाजोबो, फसाया माने। ओमफ्राय बेबायदि कुइसनखौ जों खालामजानो गोनां जाबाय। आंनि सिगांनि भिडिअसफोरावबो फैदों, बेलेग जातिजोंल' थांनो नाङा बेबायदि होननानै बिराद फैदों। माने जों दा बिदि बुंजानांगौ खारनानो जाबाय जोंनि सिगांनि जोंनि बर' हारिनि जा गोरों गोरा जाखिनि सासे सानै जोंनि हाथरखिमोन, बिसोरो दा गुबुननि सिथ्लानि हाथरखि जाहैबाय। बिराद दुखुनांथाव, गुबुननि हारिनि सिथ्लानि हाथरखिसो जाहैबाय बिसोरो दा। जोंनि हारिनि नंला, थायाखिसै जोंनि हारिनि जानानै। थ' बेनिखायनो गिनाय मोनखांसै गोसोफ्रा, सोरजोंबा थांगोन खोमा साननानै। बाट आं बिदि नङा, आंहा बर'आनो मोजां मोननाय दंखायो, बर'जोंनो आं हाबा जागोन आरो आंहा बर' हारिखौनो मोजां मोनखायो। माने बिदि गुबुनजों थांग्राफोरखौ आं बुजिया, बिसोर मा साननानै थाङो, गावसिनि गोसोआवबा मा साननानै थाङो बेखौथ' आं मिथिला। माने गावबा गाव आलदा आलदा साननाय थायो नालाय। बाट आंनि बेलायाव बिदि नङा, आं बेफोरखौ बाजायो, आं एसेबो फसाया, बेखौ मोजां मोना। माने हारिखौ जोगारनानै मुगैनानै थांनाय बायदि नुयो, बेखौ आं मोजां मोना, बेखौ साबजानाय मोना। नों मादि सेंग्राजों हाबा जागोन? जाय अनगोन, अनसायग्राजों हाबा जागोन आं। ओमफ्राय बे गारि गराखौथ' उनावहायबो आं सोरजिनानै लानो हागोन ना। थ' मस्ट इम्परटेन्ट, मोजां, माहि, नोरोम, बुजिना, सासेया गुबुन सासेखौ हेल्प होलायनाय, गासिबो खोथाखौ बुजिलायनानै अनलायनानै सोलिलांनाय, बेखौल' नांगौ आंनो, जेबो नाङा। माने अनलायनायासो न'खरखौ खौसे लाखियो, अनलायनायनिफ्राय देरसिन जेबो गैया संसाराव। जोंना बिमा बिफाया बिराद बुजायो, ओंखायनो आं बिराद गियानि जाबाय खोमा। आरो इउटुबखौ लानानै नोंहा मा मिजिं दं? इउटुबखौ लानानैथ' आंहा बिराद मिजिं दङ। ओमफ्राय नोंथांमोननि हेफाजाब मददखौ नांगौ आरो आंनो। नोंथांमोनहा हेफाजाब मदद होलांबाय थाबानो जाबाय। बेखिनि नोंथांमोननिफ्राय बेखिनिखौ आङो आसा खालामो, आंखौ देनांबो बिदिनो हेल्प खालामलांबाय थागोन होननानै। बेनिफ्राय नेक्स्टआव दं बिनाराम ब्लग्स। आब' नों बेसे क्लासाव फरायनाय आरो मालानिफ्राय इउटुबाव आगान होआ? क्लासखौ खिथाखाबाय आगै। ओमफ्राय इउटुबाव आगान होनाया आं थांनाय बोसोरनिफ्राय आगान होदों, 2020निफ्राय। 2020नि जुलाइ ना मामोन ना? ओमफ्राय नै दा 21 फैबाय, 2021 1 इयार्स जाबाय। ओमफ्राय आं थांनाय बोसोराव बारा ओंखाराखैमोन इउटुबाव, ओमफ्राय एबारसो गोसो जादों। ओंखायनो बांसिन माने भिडिअ मोजां मोजां लाबोनो हायामोन आङो, लाजियोमोन ओंखायनो केमेराजों बिदि रायलायबाय थानो लाजियोमोन आं। हारसिं पेकेरनो दाबो बारा हाया, पाब्लिकआव हाया आङो, बिदि हारसिंबासो जायो। ओमफ्राय नेक्स्टआव दङ बिजिर बर'। नोंनि इयार्सआ बेसेबां? आंनि इयार्सआ 23 जाबाय, 23 इयार्स बुरैबाय आं। ओमफ्राय बेनिफ्राय दङ बेंलाय नार्जारि। दिनैसिमाव बेसेबां सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनो हाखो नानि नोङो? आयौ मा कुइसन जाखोलै बेलाय, गिबायलाय। फाग्ला खालामनायखौसो सोंखायो। आंथ' रावखौबो बेबायदि फाग्ला खालामाखै। ओमफ्राय बाट सोरबाफोर हारसिं ओरैनो आंखौ मोजां मोनखुमानानै जादोंबा जादोंसै, आं बेखौ मिथिला। आंथ' ओमफ्राय खालामाखै रावखौबो, बेवहाय आंनि दाय गैया। सोरबा हारसिं जादोंबा बे गावसिनिसो दाय, आंनि दाय गैया दे। आं रावखौबो फाग्ला खालामाखै। डेन्जार कुइसन खालामोलै। नेक्स्टआव सोर दङ एबार? सिबियास नार्जारि। मा कुइसन खालामदों? हाय, गुड इभिनिं। नों मा ओंख्रिखौ बांसिन गोथाव मोनो? ओंख्रिखौ आं थारुनजों नाखौ बिराद गोथाव मोनो आं। दैमानि लकेल नाल' आमाया जोंना सारना लाबोयोना, बरियासे गोथाव संना जाखायो। ओमफ्राय नोङो बर'नि गेजेराव सोर इउटुबारखौ बांसिन मोजां मोनो? आङो बि बयस आगैखौ आं बिराद मोजां मोनो, बिराद एन्टारटेन खालामोना, मिनिहोयो बिरादनो। थ' आं मोजां मोनो। ओमफ्राय इंलिश मेकारमोन गासैनिबो भिडिअखौ नायजोबो आङो, बयनिखौबो नायो। आदा मेहेरन। ओमफ्राय नेक्स्टआव दं सन्जिब बसुमतारी। हाय, आं धेमाजिनिफ्राय। अके, नोंनि मोनफ्रोमबो भिडिअफोरखौ नायबाय थायो आं। आच्छा, थेंक इउ।
आं नोंनिफ्राय अमानि माखासे खोथा एबा गियानसो मिथिनो लुबैदों। सोंनायनि फिननायखौ मोनगोननि आसा खालामबाय। सोंनाया जाबाय माने मासे अमा बिमाखौ प्रेगनेन्सिनि गिबि समनिफ्राय जागायजेननानै फिसा जोनोम जाजासिम मा मेडिसिन आरो माब्ला जाहोनो नांगौ आरो बै फिसाफोरखौ फाननायसिम मा मेडिसिन आरो माब्ला होनो नांगौ। आं बिनि बागै मोनसे अमानि मेडिसिन अमानि आयरन इन्जेक्सन होनाय ना मा भिडिअ होदोंमोन थाम्बनेलाव आङो बेयाव थांनानै नायदो नोंथाङा बिराद मोजां बेवहाय आं गासिबो खोथाखौनो खिथाजोबदों सन्जिब बसुमतारी नोंथाङा बेयाव थांनानै बे आंनि सिगांनि भिडिअफोरखौ थांनानै नायबानो मिथिगोन आरो बे मोनसे भिडिअआवनो होखानाय दङ आयरन इन्जेक्सन होनायनियाव बेयाव थांनानै मिथिगोन। ओरैनोथ' प्रेगनेन्सि जाबानो जेबो इन्जेक्सनखौनो होनो होआ माथो डाक्टारफोरा जेबो होआ प्रेगनेन्सि जाबाथाय ओमफ्राय ओरैनो जोनोम जाखांबाथाय अमा फिसा गोरलैखौल' आयरन इन्जेक्सन होयो आरो ओमफ्राय बे आयरन इन्जेक्सन होनायनि बागै आं भिडिअ दोननाय दंखायो सिगाङाव मोजाङैनो मुलिखौबो खोन्थानाय दङ आङो बेखौ थांनानै नायबानो जाबाय। ओमफ्राय सो दंबावो बिराद बुरजा ना कमेन्टआ एखेयानो गोजाखा। बेना नेक्स्टआ दं मेघवारि बिराद मावथिखा नों आच्छा गामियारिया बयबो मावाबानो मोनजाखाया गामिनि जा आदा आब' आगैमोन मिथिजोबखायो गामिया माबायदि हालोदनि रायख्राव जाखायो दा बिमाफोरजों मिथिखायोना जोंहा गामिफोरनिया। ओमफ्राय जाय सेंग्राया नोंनि फिसाय जागोन ना बियो बिराद लाखि जागोन जानोबो हानाय। मिस्टार गेरेम आब' आं नोंनाव सोंनायनि सिगां आं आंनि कमेन्टखौ नायगोन होनना आसा खालामो। अके नायबाय आगै। लाभ इउ फ्रम उदालगुरि लाभ इउ टु फ्रम चिरां। आब' नोंनि थांखिया मा? थांखि होनबा हांमासो गोलाव सुरु आगै आं थांखिया आंना सानैनो बायफिनलांजोबबाय माने जा अबस्थायाव दंमोन बे अबस्थानिफ्राय आं थांखिखौ होसोनो बिराद गोजानमोन आंनि थाखाय थ' बेनिखायनो दा जेबो गैथ'वा। बिउटिशियानावबो इन्टारेस्ट दंमोन आं ओंखायनो बिउटिशियाननि कर्सबो आं लानानै कमप्लिट जानानै बिउटिशियाननि कर्सबो लाखांबाय आङो ओमफ्राय माखासे सोलोंबावनांगौ दं बेखौ कमप्लिट खालामगोन। माने आं गासैखौबो आंनि हबियानो जाबाय गासैबो गोदान माबाफोरखौहाय खामानिफोरखौ आं सोलोंनानै रोंनानै लानो लुबैयो आरो माने अल राउन्डार जानो लुबैयो आं ओरै नङा ओरै नङा गासिबावबो माने एक्टिभ जानो लुगैयो आरोना बाट जानो हाया मोनसेयावबो ट्राइ खालामो आरो ओमफ्राय होमबाबो नाजानायानोथ' बहानि। ओमफ्राय आब' नों थांखिखौ खिथाबाय आं थांखिखौथ' उनावहाय मिन्थिसिगोन। आं मिउजिकआवबो गोसो दंमोन मिउजिकआवबो ओमफ्राय आंनि क्लासखौनो लानो हाया माथो। आब' नोंनि बेकग्राउन्डखौ नों मा सानो? आंनि बेकग्राउन्डखौथ' मा साननो नोंथांमोननि मेगननि सिगाङावनो आंनि बेकग्राउन्डआ आंनि भिडिअनि गासैनिबो गेजेरजोंनो नुजोबो। उननिखौबो बिदिनो साजायलांनो सानो आं लाइफखौ आं बिराद साजायलांनो सानो बाट माबोरै जायो नायनोसै नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय। आब'नि ओंख्रि जानो गोथाव मोननाया मा ओंख्रि? थारुनजों ना ओमफ्राय दाउ बयलार भाजा। नेक्स्टआ दं बिलिफां ब्रह्म इउ आर स' किउट सिस्टार गड ब्लेस इउ थाबैनो नोंनि एम इन लाइफआ साक्सेसफुल जाथों लाभ इउ सिस्टार। थेंक इउ स' माच बिलिफां ब्रह्म। जा कुइसनखौ आं इम्परटेन्ट साननानै सेलेक्ट खालामनानै आं नोंथांमोननो एन्सारखौ होबाय आसा खालामो नोंथांमोना आंनिफ्राय मिथिनो लुगैनाय कुइसननि एन्सारखौ मिथिजोब्बाय होननानै आं आसा खालामो। उनावहाय आरो खिथाफिनबाय थागोन दे आरो माथो ना खनसेनोलाय माथो आरो दिनैथ' आरो गोबांनि कुइसननि एन्सारखौनो मोनखाबाय थ' होमबा दिनैनि Q&A भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय। आसा खालामो नोंथांमोना बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै। होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय एन्ड लाभ इउ अल थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअस बाय बाय।